महनपुर गेलेग्रा फोथाराव दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइ नेहाथारि बिथां आगोना हाज'वारिया बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बर'नि जिथु मोनथाय बा दाबिफोरा जाफुङागौमानि मोनसे समायखिरा लादोंमोन। बिथाङा खानाय गोलाव लानानै बिथाङा गोबां बोसोरनिफ्रायनो दंबोबाय थायो। बा मा थांखि लानानै बे खानायखौ बिथाङा गोलाव लादोंमोन बा दिनैनि समाव बिथाङा मा खारनाव सिनजानो ओंखारदों दा बिथांनिफ्राय जोङो गुवारै मिथिनानै लागोन। दा फै जों बिथांनिसिम जोङो बे खौरांखौ मिथिनानै लानो। नोंथांनि जिथुनिखि फिसाय बिथां आगोना हाज'वारिया दिनै खानाय गोलाव लानायखौ सिनबाय। दा बे 2 बोसोरावहाय नोंथाङा नोंथांनि जिथुनिखि हौवा बिनि खानाय गोलाव लानायनि सायावहाय मा सानबोदोंमोन बा मा बायसा गोसोआव खिलिदोंमोन आरो दिनैनि समाव खानाय सिनबाय नोंथाङा मा बुंगोन? खुलुमबाय बयनिसिमबो। आं दिनैनि बे समाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंहा खानाय लानायनि सायाव एसेबां माने गोजोननाय गैयामोन। गामियाव आरो गोबां सुबुं जायखौनो लोगो मोनो बयबो सुबुंफ्रा बुंसोलायोमोन नों सासे हिन्जाव जानानै मानो खानायखौ बेबायदि लाहोखो बा सिनो नों मानो हायासै होननानै बेबायदि सोरजोंबा गाज्रि रावैजोंबो बुंजादोंमोन, सोरजोंबा बहाबा थांबा असनमानबो खालामजादोंमोन। बायदि रोखोमनि आं सहायनो गोनां जाबोदों। दिनै आं बे सिननायावहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। थारैनो माखासे आंबो बिराद रिकुवेस्ट खालामबोबाय थादोंमोन, गेजेर गेजेर सिनजानो लुबैदोंमोन, नाथाय आं बिथांखौ बा आंनि फिसायखौ आं सिनहोनो हायाखिसै। आं दा बेवहाय आं बुजिनो हादों जे बेहा माने मोनसे गोख्रों थांखि दङमोन, जाय थांखिनि थाखाय बियो सिनाखिसै। बेहा जोंनि सायाव जेबो गाज्रि मोननाय बेबायदि गैयामोन बा आंनि खोथाखौ मानियाखै बेबायदि खोथा गैयामोन। नाथाय बेहा गावनि थांखिसिम सहैनो थाखाय बेखिनि खामानिखौ मावदों होननानै आं गनायनानै लादों आरो। दिनै नोंथांनि फिसाय बिथाङा एबसुआव बिबानगिरि, उदालगुरि जिल्ला एबसुआव बिबानगिरि। बे हिसाबै एबसुआ आन्दालन खालामबोबाय थादों। बे समावनो बिथाङा मोनसे आन्दालननि मोनसे राहा, मोनसे गावनि सोमावसारनायनि जिथुनिखि गोसोनि बोलो बेखौ गोख्रों खालामनो थाखाय खानाय गोलाव लादोंमोन। बे खानाय गोलाव लानाया दिनै नोंथाङा बुंदों माने नोंथांनि थाखाय माने एसे दिगदार जादोंमोन होननानै। नाथाय बे माने जिथुनिखि खानाय गोलाव लानाय बियो जेनेबा ओनसोलनि मानसिफोराबो नोंथांनियाव एसे असुबिदा जादों होननानै बुंदों। नाथाय नोंथाङा जिथुनिखि एबसुआव बा सोमावसारि आफादफोरा गोबां मालाबा खानाय सिनो, सोरबा नोंथांनि हौवाया खानाय गोलाव लादों, बियो जेनेबा दिनै जोंनि चेनेलनि गेजेरजों सारा बर'फोरनि गेजेराव मेसेज मोनहैगोन। नैबे बुब्लियावहाय जारिमिनारि सान जादों। दा नोंथांनि हौवाखौ नोंथाङा मा बुंगोन? बे समाव आङो बिनि थांखिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि नैबे खानाय सिननाय हाबाफारियाव गासै बर' रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों बा बयबो सापर्ट दङ, बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांखौ जेनेबा आं मावलांबाय थाथों बेखौ आंबो लुबैदों। हारिनि फोसाबनाय जाहाथे गासै हाबाफारिखौ गावनि थांखि बायदि मावलांथों होननानै आं सान्दों आरो। नोंथाङा जिथुनिखि नोंथांनि हौवा जेनेबा आगोना हाज'वारि, बिथाङा जेनेबा गोबाव सम फरायसा आफादाव सम होबोदों। गोबां मानसिफोरानो नुदों बा जोंबो नुदों बिथाङा गोख्रों भाबै जिथुनिखि फरायसा आफादाव बिबान लाना मावबोदों। बेयाव न'खराव सोलिनाय बा गथ' गथायनि जिथुनिखि जोथोन लानाय फरायहोनायावहाय माबा मोनसे असुबिदा जादों बा माबा मोनसे जेंना नुजादों, दा बिनि बेलायावहाय नोंथांखौ हेफाजाब होनो हादों ना हायाखै? बिनि बेलायाव मा बुंगोन? गोबां उसुबिदा जायो मालाबा समाव, गोबां हाबाफारियाव ओंखारलांबाय थायो नालाय, दा बेनिखायनो गेजेर गेजेर उसुबिदाबो जायो। दा आं हारिनि ओंखारलांनायावहाय बेफोरबायदि उसुबिदाखौ आं जेबो सानाखै। मावथों बेखौ आंबो लुबैदों, जाहाथे आंनि न'खरखौ आंबो सोलिनो हानायसिबां सोलिदों, बेबो हानायसिबांखौनो नायबाय थायो। बेनिफ्राय मालाबा समाव हास'वाबा आं नायबाय थादों। बेनिफ्राय आं लुबैदों जाहाथे आंनि न'खराल' दा मोजां जाथों, गासै सारा बर' हारियानो उन जोलैफ्रा मोजां जालांथों, बेखौ मावलांनायखौ आंबो लुबैयो आरो। जाहाथे आंनि न'खराल' दा मोजां जाथों, गासिबो उन जोलैफ्रा मोजां जानायखौ आं हास्थायो।